दिनै जोंनि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा बेसेबां खामानि मावदों बेखौनो जोङो जथायै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव जोङो फिथा होनो नागिरदों मावखांनायखिनिखौ नैबे बेंटल सेरफां प्राइमारिनि सिङाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय दासिम 21टा जाबाय बेनिफ्राय बोसोरनैनि गेजेराव बेनिफ्राय पिडब्लिउडीनिफ्राय दा मोनसे वाटार रिसोर्सनिफ्राय दा मोनसे कनस्ट्राक्सन जागासिनो दङ पिडब्लिउडीनिफ्राय मोनसे दालां जागासिनो दङ बे बुरिजा मा दालां होनोमोन देवल बेरेन्सि दैमानि सायाव बियो 49 लाखनि बेनिफ्राय नैबेवहाय जोंना आवजार स्कुला बेयाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय चिफ सारनिफ्राय कनस्ट्राक्सन मोनसे टटेल जोंनियाव 23 बे प्राइमारिनि गेजेराव जालांबाय मोनसे मोनथाम सोलिनायजों लोगोसे जालांबायखौनो होननांसिगोन 24 गतिके आगुनि सरकारा मा मावदों मा मावाखै जों बेखौ बुंनो नागिरा दिनै जोंनि सरकारा मानसिफोरनि रायजो राजाफोरनि हान्थामेलानि गाहामनि थाखाय बा फरायसाफोरा जेंना दाजाथों सोलोंथाइनि बेलायावहाय रायजो राजाफ्रा बिजनेस मावनानै जानो हाथों साफ्रोमनोबोथ' जों गभर्नमेन्टनि स्किमखौ होनो हाया हान्थामेला राहा लामाया थिग जायोब्लानो जों गावबा गाव बिजनेस मावनानै जानो हायो बे राहाजोंनो जोङो बोसोरबानि गेजेराव जों हानायमानि फिसा फिसौ खामानिफोरखौ जों फोजोबनो नागिरदों गिदिर खामानियाथ' एस पार दा नर्म्स फैबाय थाखायो बाखि आं खोब गोजोननाय मोन्दों बे बियाबनि रायजो राजाफ्रा आंखौ दैथायहरबाय आरो आंबो हानायमानि रायजो राजानि थाखाय खामानि मावनो नाजागासिनो दं दिनै आं दा फिथा हानो नागिरनाया टटेल 15था बाखिया अनगयिङाव दं माखासेया सिगां थांनाय बोसोराव जानानै थांखानायनि माने मा बुंबावनो जिखुनु जोङो सिगांनि सरखारनिफ्राय जेबो मोनाखै जोङो न'बो गैया माबा मोनसे दैखरबो गैया माबा मोनसे लेट्रिनबो गैया जों खस्थ'यैनो सोलिनानै दङ दा मथा मथिबा जोंहा सार गोदान जानायनिफ्राय एसे ब्रिजखौ मोनबाय आरो बिराद सान्थि जादों जोंहा गोसोआव आरो मा मोनबावनो खावलायनो लुबैयो सरखारनिफ्राय लुबैयो माने जोंहा बे दै दालां आरो लामाबो मोनबाय मोननायालाय लामाबो मोनबावबाय ओमफ्राय दा लेट्रिनबो गैखाया जोंनाव ओमफ्राय दैखरफोरबो गैया जेबो न'फोरबो गैया आरो मोनाखै जों बे दालांखौ मावनायनि उनाव नोंथांनाव माबायदि सुबिदा मोनखो मोजां मोनबाय जोङो सुबिदा जाबाय ओरैनो सिगाङाव माबायदि रोखोमनि खस्थ' भुगिनाङोमोन माने आंना सानसेखालि फिसौआनो थांनोनो मोनलायलायाखै स्कुलाव बनबो फिसौआ हाबहैयोमोन बे समावहाय बिमा गैयामोन आंबो बानानै बारनो हाया आरो गथ'आबो थांनो हाया आरो सोरबा सासेया बारहोबाय खुनुरुखुम मालाय बे गारि रिजार्भ लानायनि दंमोन नालाय बे थांग'बाय स्कुलाव थांनो मोनासै ओरैनो बेसे गोबाव बायदि खस्थ' भुगिनाङा खस्थ'आ गोबावनिफ्रायनो खस्थ'खा जों बुंस'नो हाया ओंखायनो जोङो बेखिनि मोननायखौनो बिराद सान्थि मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों जोङो आरो एसे एनै दंबावोफोरखौ मोनबावोबा आरो साबसिन गोजोननाय मोनगोन जोंहा सरकारखौ मा बुंनो सानो मोजां जोंनिया ओरैबायदि जायोमोन लामानि थाखाय जब्रा जन्था माबाफोर जायोब्ला बाननानैसो लांनाङोमोन दा ओरैबायदि सुबिदा खालामनानै होबाय सारा बेनिखायनो बिराद मोजां मोनदों आङो बेबायदि मावनानै होनायखाय बेनिखायनो आं मा बुंनानै फोजोबबावनो बेखौहाय बुंनानै फोजोबनो हायिबादि दा इसोरा बेनो बोर होबावथोंसै आरोबाव देरहाबावनो थाखाय फैगोन इलेक्सनाव नैबे बाथ्राखौ आङो बुङो मोनबेसेथो माबा हमफाइप बानायना होदों माबाया हमफाइप दा बानायनाया ब्रिजआ मोनथाम खेबसेनो मोनथाम हरबाय सारा अननानै नैबेखौ बिराद मोजां मोनदों आङो दा जों आहा दा थांलाय फैलाय खालामनो थाखाय मोजां जाबाय दा आरो दंबावो जोंना नैबे राङि जरा बे राङि जराखौ जुदि मावनानै जुदि माबायोब्ला बिराद मोजां जाबाय मा गामि होननो नोंसिनिखौ आदै नर्थ बाथाबारि दै थायोमोन नामा दैलाङाव दैलाङाव दै थायो बे बाना जायो बे लामाजों बबे जायगायाव थाङो बे लामाजों थाङो ओरै बेंटल ओरै थांबाय बांगाव क'क्राझार बोजों
थांजाबाय बे लामाया बे लामायानो बयनिख्रुइ बयनिफ्राय सिगांनि सरखारनि नोजोराव गोग्लैयाखैमोन नामा बे लामानि अबस्थाया सिगांनि सरखारनि लामा माबानायाव गोग्लैयो गावसोर नायदोंना नायाखै गैया नायफैया दालांबो माबाया मावा होफैया थाबायनायलाय थाबायोमोन होमब्लाबो मोनफेराखै ओरैबायदि खस्थ'आनो मा बुंबावनाय लोमला साब्ला बाननानैसो लांनाङोमोन दैखौ गाहोनाङोमोन